हेलो एभ्रिवान गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौबो बरायनानै लाग्रोबाय स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै दायो एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर दायो आं मोनसे लानानै फैदों सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शन्स बेदानिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जादों सिनखाय स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सोरां नार्जारि, हेलेना दैमारि, अम प्रकाश केरकेटारि, जेनिफार दैमारि, थाख्लाय नार्जारि, रुबुल बर' आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां सिनखाय मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो बे बर' सावथुननि डिरेक्सनखौ खालामदों राजा नार्जारि बिथां स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सानसुमा बर' बिथां स' लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां सिनखाय मुंनि आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना दायो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बे सिनखाय मुंनि आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबाय नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शन चेनेलावहाय बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअखौ नायखो आरो नायनानै माब्रै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बे बर' सावथुनखौ नोंथांमोना बुकिं खालामना दोननो गोसोब्ला बुकिं खालामनानै दोननो हागोन बे ट्रेलार भिडिअनि डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों नोंथांमोना बयबो थांनानै सोरबाफोर बुकिं खालामनानै दोननो गोसोब्ला बुकिं खालामनानै दोननो हाखागोन लोगोफोर नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायहैब्लानो जाबाय बे कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों बिथांमोना नोंथांमोना जुदि सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामखादो थ' लोगोफोर आरो बेनि फुल मुभिखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो आरो सोर बेनि ट्रेलार भिडिअखौ नायनानै बेनि फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरलायदो स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै बिदिनो बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो